जायफोरा मेट्रिक आनजादखौ होबाय दङ बिथांमोना सानदों जानो हागौ जे मेट्रिक आनजादनि पेपारा आउट जाबाय दिनै मा जागोन दा बेनि गासै खोथाखौबो नोंथांमोननो फोरमायनानै खोन्थागोन स' इडुकेसन मिनिस्टारा मा बुंदों बेखौबो फोरमायगोन लोगोसे गिबियावनो अनेक सिबिनायखौ बावहरनानै नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ'आव गासैखौ बरायनाय बावहरग्रोबाय स' आं नोङो घग्राबाराव आरो इथिं रेल खारगासिनो दङ रेल खारगासिनो दावराव दावसि एसे दावराव दावसि मोनगोन नोंथांमोना अब्लाबो नोंथांमोना भिडिअ'खौ नायजोबनानै लागोन होननानै आं आसा खालामो लोगोसे तामिलनाडु जानानै थांनाय जे दावराव दावसि आं आगोलबो बे दावराव दावसिनि सायाव नोंथांमोननो भिडिअ' होखांबाय स' दिनै बे दावराव दावसिया गुबुन मोनसे बिथिंथिं महर लादों बे बिथिङानो जाबाय आगोल जाबाय दंमोन हिन्दी भाषिफोरखौ बुनाय बा हिन्दी भाषिफोरखौ बुथारनाय बुदलायनाय दिनै मा जाखो हिन्दी भाषियाव दा आगोलनि भिडिअ'फोराव जुदि नोंथांमोना नायोबा नुनो मोनगोन जे बेयाव हिन्दी भाषियाव बाङालि ख्रिस्टान बर' राभा गार' आरो बिहारि बायदिसिना जायफोरा हिन्दी रायो बेफोर गोग्लैयो बेनि अनगायैबो दिनै बे खोथायानो गुबुन मोनसे महर लाहैबाय मानोना बे खोथाया थांनानै दिनै जाहैबाय मा जादों जायफोरा रुमाव एबा रेन्टआव थायो बिथांमोनखौ जे आधार कार्डखौ चेक खालामनानै बबेनि सुबुं बबेनि मानसि आरो बेफोरखौ चेक खालामनानै दिनै बुदला बुसि खालामनो हमदों आगोलनिया मोनसेमोन आरो दिनै मैया आरो दिनैनि गेजेराव मोनसे गुबुन मोनसे महर लाबावदों बेजों लोगोसे तामिलनाडुनि DGP बिथाङा फोरमायदों जे तामिलनाडु बेफोरबायदि जेबो जाथाय जायाखै नाथाय बे जाथाया सैथो नङा होननानै बिथाङा फोरमायदों नाथाय जोंनि मानसि थाहैनायाव जोंनि मानसि थानायावबो जों मिथिखानाय जाथाय आरो जों मिथिखादों बेखौ नंखायै खोलाबाबो जाया स' बेनिखायनो बे जाथाया सैथो आरो रायज्लायनानै मोननाय जोंनि न'खरनि मानसिफोरनिफ्राय स' गुबुन मोनसे खोथाया जाबाय जे आनजादखौ लानानै मेट्रिक आनजादखौ जायफोरा होदोंमोन बिथांमोना जानो हागौ फेसबुकफोराव पेपार आउट जानायखौ नुदों लिक जानायखौ नुदों स' बेनि सायाव इडुकेसन मिनिस्टारा बिबुंथि लाखिदों लोगोसे नोंथांमोना नुखादों जे फ्रन्टआव बेसेबां सेफलि गार्ड दङ आरो उनथिं बान्दोर बारलाय नेवलाय बारलाय बैफोर जाथायखौ नुबा जोङो उन्दै समनि खोथाखौ गोसोखाङो जेब्ला गुबुननि न'खराव थांनानै जे मा होनदों बेखौ फिथाइ सामथाइ खावनानै जादोंमोन बेफोरबायदि सानलायलाङो अब्ला नोंथांमोना नायना लानाय भिडिअ'खौ एसे दा बेनिफ्राय नोंथांमोना मा मिथिगौ आसामनि सोलोंथाइ बिथिङाव बेसे दावगानाय जानो हागौ नोंथांमोना मिथिखाबाय बेनि अनगायैबो दा इडुकेसन मिनिस्टार गोबां दावराव दावसि जागासिनो दङ इडुकेसन मिनिस्टार रनज पेगु পৰীক্ষা অনুষ্ঠিত হোৱাৰ 1 ঘণ্টাৰ পাছত ছাত্ৰ ছাত্ৰী পৰীক্ষা হলৰ পৰা ওলাই যাব গতিকে প্ৰশ্ন কাকতখন যিকোনো মানুহে 1 ঘণ্টাৰ পাছত পাব পাৰে ৰিপৰ্টটো দিছে 2 ঘণ্টাৰ পাছত এখন ভাইৰেল হৈছে লিক হৈছে বুলি এইটো কি ধৰণৰ কথা গতিকে কালি মোক অলপ আমোদ দিলে বাতৰিটোৱে গতিকে ধন্যবাদ ইতিমধ্যে FIR দিছে গতিকে পুলিচে তদন্ত কৰিব সেৱাৰ ক্ষেত্ৰতো যিসকলে এই চাইবাৰ ক্ৰাইম কৰিছে তেওঁলোকৰ বিৰুদ্ধে আমি FIR লৈছোঁ বিতৰ্ক এটা যিসকলে কৰিছে তেওঁলোকে কিছু আমোদৰ কাৰণে বিতৰ্কটো কৰিছে বা TRP বঢ়াবলৈ বিতৰ্কটো কৰিছে এই বিতৰ্কই ছাত্ৰ ছাত্ৰীক কোনো ধৰণে ক্ষতিগ্ৰস্ত নকৰে বা আমাৰ সামগ্ৰিক মূল্যায়নটোও তেওঁলোকে কোনো ক্ষতিগ্ৰস্ত নকৰে जियानो जाया मानो भिडिअखौ नोंथांमोना माबायदि मोनखो जुदि मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम आरो गोजाननिफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो अब्ला थेंक्स फर वाचिं गोजोन्थों जय बर' हारिनि बाय बाय एसे दावराव दावसि जाखायो रोङो दावराव दावसिबाबो भिडिअखौ बानायदों ओरैनो बेनो रोङिया आरो गोरोङिया नङा घग्राफार बावदों बावलां आरो बेथले मा जागोन बेनो घग्राबार बिथिं घग्राबार भिडिअखौ बानायदोंमोन स' जियानो जाया मानो मोजां नांगौ भिडिअखौ नोंथांमोना नायनानै स' बे डिउटिनिफ्राय फैनाया बिदिनोसो जोंनि जिउआलाय आरो समबारै थाङो आरो शनिबारै न' फारसे गिदिंना फैयो माब्लाबा फैसा थाखा थाया गारियाव थाव सोनोबो बेफोरबायदिनो जिउआ सलायगासिनो दङ आरो दे